Kamnangla rani kamnangla. Udah kamu bunuh pelan mozaik bung, dong, Robi. Lu serem nih. Oi, lam yang berat. Neng selni mereka hugarai belaba jagan nama. Jepta som sofaiबाय नोंहा. Habab. Mozaikनि न' फैनानै मोजां जेबो बालायानो दम फैदों. अबे थाइनै मेगन दंना अबे नोंनि थाइनै मेगनजोंनो नोंनि आइ आफाया बेसेबांबा गिदिर सिमां नुफायो रानि आइथिङाव लाबिलै गावखौनो साउथ इन्डिया फिल्मनि दाखु मोनदों खोमा बे दानिया नोंसिनि फाला साला सौग्रावसोमल' बियो Dan yang bar.